दान मोनसे बर' रायजो राजानि गेजेरावहाय दिन्थिजाबाय। दिनैनिफ्राय सावथुन हलाव रिलिज होबाय। बेहाय सासे फावगिरि महरैबो फाव खालामदोंमोन। दा आब'नियाव सोंथिया बेसो जागोन, बै सावथुन शुटिं समाव नोंनि गोसोखांजाथावना बुब्लिया माबे मोनसेयामोन? खुलुमबाय बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम। जोंनि दावल सावथुनखौ माने दिनैनिफ्राय सिनेमा हलाव रिलिज होनायनि थाखाय आरो बयबो नायफैगोन होननानै आसा खालामबाय। माने बै समाव जानाया जाहैबाय ओरैनो जेबो बेफोरबायदि गोसोखांथि जेबो बिदि बिफद जायाखै। बिराद मोजाङै मोजां माने बिराद खुसियै जोङो बारहोलांदों। माने शुटिंआ मोजाङै जेबो जानाय थानाय बेफोरबायदि खस्थ' मोनाखै। माने बेफोरबायदि मोजां प्रडाक्सनाव खामानि मोनदों। आंबो गिबि खेब माने लेहेर प्रडाक्सनाव आं खामानि मोनदों। बिराद मोजां जादों, जेबो बेफोरबायदि दुखु खस्थ' मोनाखै आरो गोसो मोजाङै जादों। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि, बर' सावथुन मुलुगाव होननांगोन बा एलबाम जगतआव आब'मोनखौनो जों गिबि सारि होनना बुंनो हायो। बै जागायजेननाय समनिफ्राय दिनैसिम माबायदि सोलायनाय मोनबोदों बे सावथुननि बेलायाव? अनेक माने गोदोथ' जोंना माने टेकनिकेलि गासिबो खममोन। दा माने गोनोखो आयदायाव माने बिराद मोजाङै मोजां केमेराफोर माबा लाइटिंफोर, गोदो जों गिदिर गिदिर रिफ्लेक्टर लायोमोन, दा बेफोरबायदि लाला, ख्रें ख्रें गिदिर गिदिर ट्रलिफोर होयोमोन। दा बेफोरबायदि ड्रनजोंनो खामानि सोलिजोबो। दा बेफोरावनो बिराद माने चेन्जिं आरो मेकापआवबो अनेक सोलायबाय। गोदो जों बे गावनो गावसो खालामलाबायोमोन जानला मेनला। आरो टेकनिकेलि केमेराफ्राबो अनेक मोजां मोजां ओंखारबाय, माने माने आपग्रेड जाबाय आरोखि। दा जोबथियाव मोनसे सोंथि बेनो, रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन? खावलायनाया बेनो जे आर्ट जोंनि सिनेमा लाइनाव माने गोदोहाय जेनेबा सिगाङाव जोंनि बेलायाव आरोखि बारा बेफोरबायदि इन्टारेस्ट गैयामोन। दा माने जोंथ' कर्स गैया मा गैया जों गाबोबाय एक्टिंफोरखौ। दा बयबो माने एक्टिं लाइनाव बयबो कर्स लानानै बा मोसानायानो होन एक्टिंआनो होन बयबो गावबागाव डिप्ल'माखौ लानानै माने एक्टिं खालामनांगौ। आंनिबा माने रोंगौथिया साबसिन जायो। थिउरि प्रेक्टिकेलि खालामनानै थिउरिलिखौ मिथिनानै लानांगौ आरोखि। जों बायदि माने आद्रा ससे माने जोंबो मोसानायाव जों माबा लादों, कर्स लादों, खिन्थु एक्टिं लाइनाव लायाखै। दा जोंना माने गासिबो जाखांफुनाय आर्टिस्टफ्रा कर्स मोजाङै ला, एक्टिं मोजाङै सोलों, डान्सखौबो मोजाङै सोलों, माने गासिबो बिथिङाव माने बर'खौल' नङा आरो अनलि बर' जोंना माने माखासे ट्रेडिसनेल बर'खौल' मोसाबाय थानो नाङा, माने बेखौबो लांफानांगौ। ओमफ्राय लोगोसे बेलेग माने बयजोंबो माने माबा जानाय आरोखि, कम्पेयार खालामजानाय बुस्थुखौ माबानांगौ आरोखि। बेनि गेजेरजों माने जों दिनै थांना थानायनि राहा लामाखौ मोननो हायो होनना बुंनो हायो। औ एकदम, बेथ' दा ससियेल मिडिया जुग जाबाय, बयबो माने गावबा गावनि रोंगौथिजों लोगोसे एसे एनै बयबो थाइसे थाइनै थाखाफोरबो मोननो हाबाय। दा जेनेबा ससियेल मिडियानि जुगजों इउटुब होन, फेसबुक पेज होन, बेफोरजों माने एसे आवगायनाय बायदि मोनदों आरो जोङो। Thank you, गोजोन्थों।